गोदान बोसोरनि न'खर बिगोमाखौ एसे खुलुमदो थौ बयबो लोगोफोर दे खुलुमदो लोगोफोर बयबो Ang hingkling pece Dongay apa sejili obong lauri Nei dinai बैसागो बोथोराव दिनै मानिकपुर गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोसायै फैनानै दिनै राजेन बसुमतारी मोननि न'खरसिम मोनफैदों दिनै बिथांनि न'खरा अननानै मानिकपुर गामिनि सेंग्रा सिख्लाफोरनो जा दान दक्षिणा बावथिदों बेखौ जों गोसो गोथारै आजावना लानायजों लोगोसेनो आनान गसाइनि सेराव बिथांनि न'खरनि सुख गोजोन आलो गोजोननि थाखाय जों अराय सम सिबिहरगोन आरज गाबहरगोन जय आफा बोराइ बाथौनि जय न'खरनि आलो गोजोननि जय बैसागु बोथोर